खुलुमबाय लोगोफोर गासैनिसिमबो गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो गिबियावनो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै भिडिअ लाबोनायनि मेन कारनानो जाहैबाय जोंहा दाखालि बावैसो गुवाहाटी बर' बाजारनि जाय जायगायाव बर'फोरनि न'खौ सेफायदोंमोन बेनिनो समस्याया दासिमबो सुस्रांजायाखै। नाथाय आरो फिन खेबसेबाव क'क्राझार सान्दामारि गामिनि जाय थागिबि बर'फोर ट्राइबेल बिथांमोनखौ माने बे जायगानिफ्राय होखारदों होननानै जोंहा बर' हारिनि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। अब्ला लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जोंनि एसेबां माने गिदिर थानानै बिटिआरनि चिफ EM GM एबा मन्त्रि MLA थानानै बेफोरबायदि बोरै जानो मोनबाय थाखो? अब्ला लोगोफोर जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा मा मावदों बेफोरखौ मानो नायाखै? जोबोद दुखु गोनां बाथ्रा लोगोफोर। जाय जों ट्राइबेल होननानै सिनायजायो बे ट्राइबेल हारियानो दिनै एसेबां माने गुबुन हारिजों नासयजागासिनो दङ, गादबजागासिनो दङ। खमसे खम बेफोरनि बागै बुंनांगौ एबा सोंखारिनांगौ बेफोरबायदि मानो खालामबाय थादों? लोगोफोर दुखु मोनो, नोंथांमोनाबो नायलांनो हागोन भिडिअ प्रटेक्टखौ बिथांमोना माबायदि अजद दैखांदों। बिथांमोना बुंदों जों ट्राइबेल, जों बे जायगानि थागिबि, जोंनि आबै आबौआनो बेयावनो थैलांबाय, जों बोरै बे जायगाखौ हगारनो होननानै। नंगौ लोगोफोर, बे बाथ्राया थारैनो जों बर' हारिया ट्राइबेल जानानैबो दिनै गुबुन हारिनि सिङाव थानांगासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर, अब्ला जोंनि बर' हारिनि गिदिर दैदेनगिरिफोरा मेगन नुवासै नामा? बिथांमोना मा खालामगासिनो दङ? जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोसावनो होननानै दिनैनि भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना अननानै भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय बिथांमोना मा बुंदों। आरो जोंहा बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो बे क'क्राझार सान्दामारि गामिनि बागै एसेबां खेंफोरथि होदों। अननानै नोंथांमोना बेखौबो खोनासंलांदो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ गोदान हाबफैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो, जाहाथे बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव मोजां खौरां फोसावनो हायो आरो लोगोसे मोजां भिडिअ लाबोनो हायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। बयनिसिमबो जोबनायाव लाभ इउ अल, थेंक इउ सो माच लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय। जुग जाबाय, आंनो 75 बोसोर जाबाय। होमबा आफामोन आबौमोननि दिना बेसे गोबाव जाखो? गोदो फार्स्टआवनो जोंहा आफामोननि बिबैमोनहानो फार्स्ट बे क'क्राझाराव बर'फ्रा थाफैजेननाय। नुनो थाङो बे माबा जायगायाव बर'फोरखौल' होखारदों। बे नेपालिफोर हादान सिफायनायखौ माबानो हाया, होखारनो हाया। बर'खौ मानो होखारदों? बर'आल' गासिबो गोदाव सोराव। बर'फ्रा बहा थानानै जानांगौ? जों हगारा, मालाबाबो हगारा। जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा। তেনেকুৱা একো নাই, তেনেকুৱা কোনোবা যিটো কৈছে মিডিয়াত তেনেকুৱা একো আঁচনি হাতত নাই চৰকাৰৰ। কাৰণ কোকৰাঝাৰত বহুতখিনি নতুনকৈ আমাৰ অনুষ্ঠান ইয়াতে গঢ় লৈ উঠিব। তাত ৰাইজেও কপাৰেট কৰিব লাগিব। ইয়াত ষ্টেডিয়াম হ'বলৈ গৈ আছে, ইউনিভাৰ্চিটি কেম্পাছ হ'বলৈ গৈ আছে, আৰু নতুনকৈ তাত মানে ষ্টেট আৰ্ট অফ গেষ্ট হাউচ হ'বলৈ গৈ আছে। কিন্তু কোনো ব্যক্তিগত ভূমি বা কোনো ব্যক্তিগত মানুহৰ মানে সম্পত্তিটো লৈ পেলাই তেনেকুৱা কোনো আঁচনি নহ'ব। এইটো যিটো কথা সিদিনা ওলাইছে, মই সেইটো পিছত গম পালোঁ, অলপ কমিউনিকেশ্যন গেপ হৈছে, কিন্তু তেনেকুৱা কোনো এজেণ্ডা নাই।